खुलुमबाय हेलो एवरीवन गासिखौबो आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे नोंथांमोना बोरै दं दाथ' लकडाउन जाना दं दखानबो बन्द बेरायनोबो मोनला बेनिफ्राय जाग्रा बुस्थुबो मोनला जानो लुगैनानै दंजोबो ओंखायनो जोङो दिनै मा जानो नायदो मा जागोन मा बुस्थु बियो नुबाय दा बे जाबाय नारें जुम्ब्रा होमबा दिनै जोङो ओरैनो मोननाय माने खावनानै लायनायसो आरो खावनानै मोननाय नारें जुम्ब्रा जानोसै नोंथांमोना उदै गनानै थाबाबो थादो मोनजाला जों जानायखौनो नायदो आरो नारेंआ बैखै दङ मालिकनि न'आ बैयावनो दं नारेंखौ खावनोसै जोङो सासे खारलांगोरबायानो दे थाइसेबाबो जागोन आजा जाबाय बन्दनि दिनाव जेबो मोनला जों नारेंखौनो जानोसै नै बेनो जाबाय नारें जुम्ब्रा बेखौनो जों बिराद गोथावै जायो बिमामोनजों फैदों जोंबो नारें जुम्ब्रा नुनायखाय नारेंखौ खावना लाबाय गाबोन जागोन थ' थांसै थ' लामायावबो गिसि थांसिगोन जों दा मैदेरबो ओंखारनाय खोनादों सानावबो जिरायना था मालिकाल गानबानो जाबाय जिदो माबाय जिदो आयदा सिना हाबना दं मबाइलाव जाना जोंनिया दा साबि बेखौ खालामनो मिथिला बिलाहि खानो थांदोंमोन बिलाहि बिलाहिलाय बिलाहि खानो थांदों बिदिनो दङ माबा साइथिं बारना खाहैदो होनदों ओमफ्राय मिनिसोदो आरो फैलाय दल' था र' नै गुद माबानायखौ बेयाव थानायखौ बेखौ नांला गोसाद्राय जागोन न'आलाय खुखाबनाया मालाया फैयो बेरायबाय थायो नोङो मोजां ओंखारदोंबो मोजां ओंखारदोंबो दा जानायखौ बयनिखौबो लादो आरो गोखा जायो बिदि जाग्राफ्रा जोंना आइ ओरैनो हलाय मोनस्लाबदिया आं माइनावनाव रमा ओइ मोखांखौ नुवाखै मोजांखौनो Muslim park udah
Silaनो जासिगोन दा लांगासिनो मानसिफ्रानो बिलाहि संख्रि सारा एखे पवासे नुथाय माने खाङो अनला जानो लांफैदों मानसिफ्रा Escola pakai kandung kulit. बारा बुरजा नङा ना मोननाय नङा Dimani mati makote. Oh oh. आं केरेला आधा केजि बिलाहि फिसा सासे आइजो जाग्रा फैबावबाय जोंहा दासो जानो लुगैसोदो सान्दुं गोसाखाय बन्द'नि मा लोंगोन नोंलाय हेय गोजा देवराव दावरावहाय नारि जाग्रा गोजा औ नङाबा बिबैखौबो थगायोसो खायो मानि बुनांगौ बिबैखौलाय बिबैजों खायो बिबौखौ बुदों आरो बिफाजों फैबाय बिफाखौबो दाम दाम बुबाय मा खालामना थाबावनो फै सासेला गेलेनोसै थां फैदो होनना बुंनानै न'आव गाननायखौ सेन्देल गाननानै थाफै गाननानै थांनायखौनो फैया माबाना गामलाया फिसाद्राय जादों खोमा हो गामला मैगं फानग्राफ्रा बेयाव लखबदो हरु बायगन तु बेखौबो दोनखायोबो जानो हागोन दा सोरबा से डेलिभारि होजोब्बाय ना एकदम माबा खालि फसा फसा जाना ओंखायनोथ' अमा फुथारदो सोरो मामा सिखारबाय फरायो बिदि गैयाना बारा खमिलायालाय अमा दं सिखाजों हायहरो गोसा जानाय नंला नामाब्रा जागोनहाय जायालै आं बानलु गोरानबावसो आइ मादै मा मोनजादों नोङो बे बन्द'नि दिनाव नै माबा थालिर बिलाइ लायदो साबो लोङा बयबो जाया एकदमबारे मुलिबो जाबाय दङ खुरना फैजानो गिनानै बुजानो नागिरदोंमोन माथो नोंलाय बुजानो नागिरदोंमोननो पुलिसजों लांफैदों होननायखाय बिदि आरो ए सासे लायदो लायथां जोंना गोथाव खुदै गजोब्बाय Halo balus. आलुवा खोमा ना गामलायाव जागोनहाय लगायनो हायो बियो संख्रि बाय संख्रि थालाय मोनगोन ना समान समान रावबो बुरजा एसे मोनजाया दै समान समान लगाय खाजोब्बाय बाला गथ'फोरनोबो दोनदिया सिखाया बावबाय आं सिखाखौ दानो बेखौ जागोन मैगं लायनो थांखाबायो नोंसोर बुंखाबो नायमोन बिलाइ फिसाखौ एसे दोननानै बेसि आरो गोथाव जादों ना फानलु बारा जाबायनो बिथाङा जाया इयो मबाइल थुदों मोनजाया मबाइल थुनाया थुबाय थादों बे पुस्किउ मबाइलाव बेस्थ जादो माथो गोखासो जायो लगायनायावनो गोथाव जाथारदों मिलौलायदोंहाय मायदां नोंनि लगायनाया Hết, biết xuống đây Gamlas lah dong. Ada gamlas lah kalian. Hadahai रायजोफोर मोनजाबावनो जाना फिथाइ सामथाइ बिलाइ माबा माबिफोरखौनो
미태 시태 그거 빨리 해. Ini mama baru. Yo này. 가 좋아하나 이제 Gila kapus wali. Kenapa bilang dia? Kamu salah sih. Dia boy. Kan dia main sama lu. Ibu tuh video kamera saya akan ngapain baik. Deh, aku yang lebih tuh kan. Bismillah. Sampai. Jadi lưng gulai. Sao kita bantu? Dia mau masakan dia, kita mau nggak? Mana sih? Kau nih lingkup, kau mau nanya mana? Kau sering bilang. Kau ada kan baik sih dengan kami nanti lah. Mun margot. Mesti kita mana nih? Kau kudu kudu mana dong? Ban margot. Kita mau jalan jalan. Tahu nggak? Benar. Benar dong, kita lagi mana lah? Lagi dong, mau nggak? Lagi dong, dong. Nah, baru aku juga lagi naik bitter gila kan. Ini aku kayak bobo bobo tuh. Bukan lagi dong, lagi dong. Bisa deh. Ini apa itu? Apa itu ini? Apa itu kan ini? Ya. Badan lu lagi hebat. Ini nama baju mana? Yang di sini bilang ya, Bu. Kau lagi di sana. Lagi bisa kan ya? Ya, aku pikir udah. Terus apa? Terus ada baca. Aku masih bilang lagi, kira lagi jalan dulu. Ah, udah. Tuh kakak itu juga una aja sih. Sun tuh. Ya kau aku tak ada hal apa. Dapat sih, panjang. Pet sa. Ah. Terus sama lagi nih. Mana kita lo? Nah, ayo dia menjeru. Dia tuh apa sih? Kau nak làm nè đồ sữa. Thì có biết lưng bộ bài xe dập dập vậy. À, chào chúng đi cơ. Trà xe hư bài lưng này ạ. Jakkan sebaik mini lagi senda. Nono karena sih bar, para gobo-gobo josot hasilnya. Corona video. Para gobo-gobo saja. Nah, ser gojan-gojan jirai kadang जोंबो एसे गोजान-गोजान जिरायदों गोजान-गोजान जिरायनांगौ होननायखाय खाथि-खाथि जिरायाखै जोङो. सेस्ता जुबाय. Hari ini jago nak ya. Nusuknya berdua kita nago. Udah gede yang masih. Jangan जुबाय जों माने खालि जाजुबाय. लुगैदोंबा खुदै गनानै थादो. बेसे बुरजा जाखो नोङो? Siapa pun ada. Jabai, buat ini. फा गोसा होदों. Kalau begitu saja jabai, dah udah berasa dan sana. जानो लुगैदों आथिं. जाखां जुबाय. थादो नोंसोरबो बिदिनो नागिर जादो खावनानै जेरै खावना जादो जों बेखौ लायनो थांनायाव होसोजादोंमोन ना बेखौ लायनो थांनायाव होसोजादोंमोन पुलिसा होमबाबो जोंखौ जेबो खालामदिया आरो थांदो होनबाय जों मैगंबो लाना फैदों नालाय एसे मैगं मा मा मैगं लाबोदोंमोनलाय जोङो थास' बिथ'रिबो खादोंमोन थास' बिथ'रि खानायावनो जोङो गोजौआव नुबाय खानानै लाबाय मान्देबो खादोंमोन हारसानिफ्राय मोनदों नालाय लाबोबाय जाबावगौ मोनदों जाबावगौ मोनदों होमबाबो दा मोनला नालाय बेखौबा लास्ट दा बिबार बारफिनबायसो ना नङाबा बाय बाय मोजाङै था गोजान-गोजानै था बारा बेरायलायना बायनाङा जों गोजान-गोजान थागादों दिनै जानो लुगैनानै जाबाय जों ओमफ्राय मैगंबो गैलामोन मैगं नागिरनायाव मोनबायना जोङो बेनो लाबोबाय मोजाङै थादो बाय बाय अ बावदों आं बुंनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बोरै नुखो मोजां नुनोबा प्लिज लाइक साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनो दाबाव बेनिफ्राय बिदिनो जानानै देखायबावनोसै आरो माबा माबि नोंथांमोना लुबैनायनि दाथ' जेबो मोनला दखानावबो जाग्रा बुस्थु गैला नालाय ओंखायनो दखाना बन्द दखानावनो मेथाइ दं खोमा होमबाबो बन्द नालाय मोनजाला मा जानो चिप्स कुरकुरिफोरखौ बेसे जानो दङ आरो दखान उनखैजाय एसे खुलिनाय दं खिन्थु बेलेग बुस्थु जेबो गैया मम' चावमिन जेबो मोनजाला भिडिअ नाय अके बाय बाय